दजिबाथि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय बिजनि थेंफाख्रि फोथाराव जागायजेनबाय आरो दिनैनिफ्राय थान्दैफोरा सफैहांबाय आरो गिबियावनो बानजाय आफादा लुफुंनानै दिहुननाय बायदिसिना दिन्थिफुंसालि बा सायनासालि जामुंसालि थान्दै बादा बेफोरखौ बेखेवनाय जालांबाय। दा दसे उनाव थान्दैफोरनि रेबथुमनायाबो जागायजेनसिगोन। मोनाबिलियाव गिबि थान्दै जथुम जिरायगोन। बेहाय गपिनाथ बरगयारी बिथाङा थान्दै मेलखौ बेखेवनानै होगोन आरो बे थान्दै जथुमाव बर' राव थुनलाइ आरो लोगोसे माखासे माहारियारि जेंनाफोर बे गासै बिथिङाव सावरायनाय जागोन। गाहाय नेहाथारिनि बोसोरारि फोरमायथिलाय बिनि सायाव बर' थुनलाइ आफादनि जि मावफारि बिनि सायाव सावरायनाय जागोन। बिनि उनाव गाबोन नैथि जथुम जाबावगोन आरो बे जथुम्मायावनो बर' थुनलाइ आफादनि गोदान मावफुं आफादखौ दानाय जागोन। थामहिनबा गोदानै आफादगिरि गाहाय नेहाथारिखौ हमनानै गोदान मावफुं बिबानगिरिफोरखौ सायख'नानै लानाय जागोन। बे नोजोरजों बे बिजनि थेंफाख्रियाव जुथुमनाय बर' थुनलाइ आफादनि 60बाथि बोसोरारि जुथुम्माया जोबोद नोजोर बोनो गोनां महरै गनाय जादों आरो दुलाराय बर' माहारियानो खोब मोनसे गोख्रों नोजोरजों गेबें नोजोरजों आरो माने नंगुबै हास्थायनायजों बे जथुम्मानि जाफुंसारनायखौ लुबैदों। बेहाय गुबैयैथ' जोंनि मावफारिनि सायाव जागोन। बेजों लोगोसे दिनै बर' बिजोंनि सोलोंथाइखौ लानानै बर' राव थुनलाइ जौगाहोनायनि बेलायाव बिटिआर सुक्तिनि 6.5 दफाया इमप्लिमेन्टेसन दाबो आबुङै जायाखिसै। बिनि सायाव सावरायनाय जागोन। बेखौ बोरैहाय बेनि गेजेरजों गोबां आसा खालामनाय जादोंमोन जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा सरकारि जानायनि महर मोनगोन बा कलेज इउनिभारसिटिफोराव गोबां आरो खामानि जौगानो हागोन होननानै, नाथाय थार महर मोनाखै बेफोरो। बेनि सायाव सावरायनाय जागोन। एपइन्टमेन्टसफोराबो गोबां थालांबावबाय, बेफोरनि सायाव सावरायनाय जागोन आरो रिसेन्टलि डेभेलप जानाय माखासे इस्युफोर बेफोरबो फैगोन। माहारियारि जायफोरखौ जों समयसा होनना बुंदों जे गुबुन गुबुन हारि माहारिफोरनो जि एसटि स्टेटास होनो नागिरनाय गभर्नमेन्टनि पलिसिसफोर बेफोराव जोंनि स्टेन्डआ मा जानाया मोजां बेफोरनि सायावबो सावरायनाया फैगोन। 3,000सो थान्दैफोर बाहागो लागोन आरो सरासनस्रायै जोंनि बोसोरारि जथुम्माफोराव नेपालनिफ्राय जोंहा थान्दै फैयो, देग्लायबो फैगोन आरो बांलादेशनिफ्राय थासारिया बारा मोजां नङा, सफैनो हायो ना हाया बेखौ बुंथ'नो हानाय जायाखै। नाथाय सा सानजा भारतनि जेनेबा वेस्ट बेंगलनिफ्राय मेघालयनिफ्राय गोबां जोंहा थान्दैफ्रा बाहागो लाफैगोन आरो कालसारेल हारिमु आयदायावबो त्रिपुरानिफ्राय जोंहा हान्जाया फैगासिनो आरो सा सानजा भारतनि जेसेबां दङ भुटाननिफ्रायबो फैगोन। बे रोखोमै बेहाय गोबां हारिनि जि हारिमुवारि दिन्थिफुंनाय बा बिथांमोननि बाहागो लानाया जों नुनो मोनगोन बेयाव।